9,46,724 जोङो नुयो साख्रि लानायाव बिराद गोब्राब। डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि नमिनेशना रिजेक्ट जाबाय। निश्चय बेखौ गोबाङानो मोनथिखाबाय आरो गोबाङानो मोनथिया। दा मानो रिजेक्ट जाखो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेटखौ होगासिनो आं। दा बेनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां शेयार खालामना होग्रोनो सानदों। जोंनि आउट अफ बिटिआर बा बिटिसि नि बाहेराव बिपिपि माने बड' पिपल पार्टी होननाय मोनसे राजनिति हान्जाया जोनोम जानाय बा दाफुंजानायखौ नुनो मोनदों। दा बे बड' पिपल पार्टीनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारिनि फंनैसो गोख्रों बिबुंथि नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। আজি सेप्टेम्बर माहर 4 तारिख गुवाहाटी अधीनस्थ लास्ट गेट दिसपुरर PWD कन्वेंशन ट्रेनिंग सेंटारत आमार बिटिसि बाहिरत थका बर' कछारी हकलर एटा आमी उमैद हटिया राजनैतिक दल आंचलिक राजनैतिक दल आमी আজি गठन करिसु। हे राजनैतिक दले हल यूनाइट बर' पिपल्स पार्टी बड' पिपल्स पार्टी बुली आमी जितु नमिनक्लेचार इटु राखिसु और जितु बड' पिपल्स पार्टी विशेष भावे आमार बिटिसि बाहिरत थका बर्तमान बर' कछारी वेलफेयर अट'नमास काउन्सिल অসম চৰকাৰে এটা পৰিষদ গঠন কৰি দিছে আৰু আগন্তুক পৰিষদত নিৰ্বাচনৰ সময়ত আমি অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে বা প্ৰতিদ্বন্দ্বী হিচাপে থিয় দিবৰ কাৰণে আমি বিপিপি বড' পিপলছ পাৰ্টি ৰাজনৈতিক দল তথা আঞ্চলিক দলটো আমি গঠন কৰিছো আৰু এই ৰাজনৈতিক দলৰ যিটো লক্ষ্য উদ্দেশ্য হ'ল এই আমাৰ বড়ো কছাৰী সকলৰ আমাৰ ৰাজনৈতিক ভাৱে আমি সজাগ নহওঁ ৰাজনৈতিক ভাৱে আমাৰ ভাৰতীয় সংবিধানৰ গণ্ডিত যিখিনি আমাৰ প্ৰাপ্য মৌলিক অধিকাৰ এইখিনি আমি সাব্যস্ত কৰিব পৰা নাই আৰু তাৰ বাহিৰেও আমাৰ নিজৰ বড়ো কছাৰী সকলৰ ভাষা কলা সংস্কৃতি সাহিত্য সমাজনৈতিক ৰাজনৈতিক আৰু অৰ্থনৈতিক দিশত যাতে সম অধিকাৰ সমন্বয়ন আৰু সম বিকাশ আমি কৰিব পাৰো তাৰ কাৰণে আমি এই ৰাজনৈতিক দলে যুঁজি যাম। আগন্তুক সময়বিলাকত যিটো লক্ষ্য উদ্দেশ্য সফল কৰিবৰ কাৰণে বিটিচিৰ বাহিৰত থকা 10 লাখতকৈ অধিক বড়ো কছাৰী প্ৰায় 24খন জিলাত বসবাস কৰা বড়ো কছাৰী সকলৰ ভৱিষ্যত আমাৰ যাতে উন্নয়নৰ স্বাৰ্থত আৰু সুৰক্ষাৰ স্বাৰ্থত আমি ৰাজনৈতিক দলটো আজি গঠন কৰিছো। বাহিৰত থকা যিটো বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল কেৱল আমি বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল এই কাউন্সিলতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম বুলি আমি আজি ৰাজনৈতিক দলটো গঠন কৰিছো। 26 বিধানসভা নিৰ্বাচন আমি 26ত নকৰো 26ত নকৰো এছেম্বলিত নকৰো পৰিষদীয় নিৰ্বাচন অকল পৰিষদীয় নিৰ্বাচনত আমি অংশগ্ৰহণ এমপি ইলেকশ্যনৰ নকৰো এছেম্বলিত নকৰো আৰু পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ নকৰো। আপোনাৰ প্ৰতিদ্বন্দ্বী কোন হ'ব বিশেষকৈ এতিয়ালৈকে আমি জাষ্ট আমি গঠন কৰিছোহে গঠন কৰাৰ পিছত আমি চাম অবজাৰভেশ্যনৰ আমাৰ থাকিব আমাৰ লগত প্ৰতিযোগী কোন হ'ব। এতিয়া চৰকাৰ চলাই আছে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল চৰকাৰ চলাই আছে আমাৰ মানুহে তেওঁলোকৰ লগতো হ'ব পাৰে বা কাৰ লগত হ'ব পাৰে আমি বৰ্তমানলৈকে ক'ব পৰা নাই আৰু সঠিক কোৱাটো এতিয়া অনুচিত। बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेटआव डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि नमिनेशना मानो रिजेक्ट जाया गुवारै खेंफोरथि होफैदों मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा। निसिमबो खुलुमनायखौ जासिहरगारनाय जाबाय। दिनैनि प्रेस मिटनि मेन थांखियानो जाहैबाय जेनाखि 14 चिरां दुवार कन्स्टिटुएन्सि बेवहाय आं सासे उदां बिजाथि हिसाबै नमिनेशन फाइल खालामदोंमोन आरो बे नमिनेशन फाइल खालामनाया दिनै रिजेक्ट जानायनि मोनसे जोंनाव रादाब सफैदों। आङो 14 चिरां दुवार ओनसोलनि जेसेबां रायजो राजा बिथांमोनहा फैनानै जेनाखि सापर्ट होफैदोंमोन बेखौ बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा
आंनि जेनाखि नमिनेशन बियो रिजेक्ट जाबाय दा मानो रिजेक्ट जादों बयनिबो गोसोआव मोनसे सोंलु फैदों दा जोङो बेखौनो खेंफोरथि होनो थाखाय नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों दा गाहाय खारना जाहैबाय जोङो बुंनांगोन मोनसे पलिटिकेल खैसारनि जोङो बलि जानांदों होननानै जोङो बुंनांगोन मोनसे समाव आङो जागायजेननायनिफ्रायनो मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि OSD हिसाबै आं खामानि मावदोंमोन दा माखासे पलिटिकेल खामानि मावनो थाखायनो बा नैबेफोरबायदि फिल्डआव फैनो थाखायनो OSD निफ्राय आङो रिलिज बिनानै 8 आगस्ट 2025 थारिख खालि मोनसे पेटिशन बा प्रेयार एप्लिकेशन होदोंमोन दा बिनि सायावबो जेबो एक्शन लानाय जायाखै बिनि उनाव 13 तारिख आगस्ट 2025 आव आरोबाव खनसे बिथांनो आङो जेनाखि एप्लिकेशन बेखौ गथायबावदोंमोन WhatsAppनि जोहै बिनि उनाव जेबो एक्शन लायैखौ नुनानै आङो डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशन गभर्नमेन्ट अफ आसाम बेवहाय सिदायैनो मोनसे पेटिशन होदोंमोन कि आंखौ OSD निफ्राय रिलिज खालामनांगौ होननानै बे लेखानो बिथांमोननिफ्राय साननै सानथामनि गेजेरावनो रिलिज फैदोंमोन आरो आं बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जइन जाफिनदोंमोन दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जइन जाखांनानै 28 तारिख 8 2025 इनखालि आङो रिजाइनेशन लेटार होदोंमोन अनारेबल भाइस चेन्सेलरनो बे फाइला प्रसेस जायै जायैनो गेजेर ससेयाव थाबथा फैदोंमोन आरो थाबथा फैनानै आंखौ साजेसन होदोंमोन रिजाइनेशन होलायनाङा एक्सट्रा अर्डिनारि लिभजोंनो इलेक्शनखौ कन्टेस्ट खालामनो हायो होननानै बे लेखानो इलेक्शन कन्टेस्ट खालामनो थाखाय एक्सट्रा अर्डिनारि लिभ होनाय जादोंमोन दा जेब्ला जोङो 2 तारिखआव नमिनेशन हैबाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटनि थाखाय दा 2 तारिखआव नमिनेशन हैखांनायनि उनाव जोङो मिथिबाय कि लिभजों जाया रिजाइनेशन नांगौ दा जोंखौ बेखौ मिथिनाय लेखानो लगे लगेनो जोङो इउनिभार्सिटियाव खालामनानै थांनानै इमिडियेट रिजाइनेशन होदोंमोन आरो दिनैसिम जोंहा 4टा बाजिसिम रिजाइनेशन जेनाखि एक्सेप्टेन्स लेटार बेखौ गथायनायनि थाखाय मोनसे सम होदोंमोन नाथाय इउनिभार्सिटि अथरिटिया बे जेनाखि रिजाइनेशन बे रिजाइनेशनखौ एक्सेप्ट खालामनायाव जेनाखि रिलिज लेटारखौ इस्यु खालामनायाव खोब स्ल' भाबै खामानिखौ मावदोंमोन जायनि थाखाय आङो जेनाखि मोनसे हादोरनि जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रि बिनि इलेक्शनखौ जोङो फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि होनना बुंनाय जायो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो मोननाय जायाखिसै खोब दुखुनि बाथ्रा बेवहाय गासैबो फर्मेलिटिसखौ आङो मावजोबदोंमोन 3 मान्थ्सनि एडभान्स सेलारि 9,46,724 आङो बेखौबो इउनिभार्सिटि जेनेरेल फान्डआवनो सोनानै होनाय जादोंमोन जे फाइलखौ 3 घन्टायाव एप्रुभ खालामनानै रिलिज खालामजोबनो हायो बे फाइलखौ साननै सानथाम दोनथुमनानै दोननाय जादोंमोन जेबो एक्शन लायाखै मोनसे समावथ' आङो दर टु दर थांनानैबाबो रिकुवेस्ट खालामदोंमोन नाथाय बेखौ नुनानै सासे अफिसारनि मबाइला सुइच अफ खालामजोबदों अबाहाय दं नागिरबाबो मोनाखै दा बेफोरखौ जे नायोबा जोङो हमनो हायो पलिटिकेल षड़यन्त्र जाहाथे आङो साख्रिनिफ्राय ओंखाराबालानो थायो साख्रियावनो थायोबा जाहाथे आं इलेक्शन कन्टेस्ट खालामनो हाया दा बेफोरनि थाखायनो आंखौ बेबायदि नारसिननानै दोनदों होननानै जोङो बुंनांगोन आरो बियो जोंनि 14 चिरांदुवार ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननि थाखाय मोनसे इनसाल्ट होननानै जोङो बुंनांगोन जोङो नुयो साख्रि लानायाव बिराद गोब्राब मोननो थाखाय गोब्राब नाथाय दिनै साख्रि नागारनायाव जे इमान गोब्राब आङो बेखौ बुजियाखैमोन आरो बेखौ पलिटिकेल षड़यन्त्रनि थाखायनो खैसारनि थाखायनो बियो गासैबो जादों होननानै जों बुंनो हायो नोंथांमोना लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय